সেই ধৰণে BPF-এও যেতিয়া BTC চলাব ৰাজ্য চৰকাৰে ইণ্টাৰফেয়াৰ নকৰে। আমি আগতেও কৰা নাই, এতিয়াও আমি নকৰোঁ, কাৰণ আমি বিচাৰোঁ। हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि चेनेलाव बरायनाय थाबाय लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोना जेसेबां हायो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब ओमफ्राय शेयार खालामबानो जाबाय लोगोफोर, कमेन्ट खालामबानो जाबाय माबे सोमोन्दै भिडिअखौ। ओमफ्राय लोगोफोर आं दसे नै माने मा होनबा पाहार गोजौआवसो थायो नालाय आं कलेजाव, दसे जगिं बा वाकिं खालामदोंमोन। ओमफ्राय दिनैनि मेन टपिक भिडिअ लाबोनानै जाहैबाय लोगोफोर, नोंथांमोना बिराद इन्टारेस्टेड भिडिअ लोगोफोर। दसे नै नोंथांमोन नोजोर देखायनो हाग्रा गाज्रि जाना। ओमफ्राय मा होनबा दिनैनि मेन टपिक माबायानो जाहैबाय भिडिअआनो जाहैबाय जोंनि BTC एरियायाव बा BTR एरियायाव दा गभर्नमेन्ट बा सरकार दानाय जाबाय दाख्लै 3 तारिखआव। ओमफ्राय जोंनिनो आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्माया फैनानै थांबाय दाख्लैयो। ओमफ्राय BTR सरकारखौ दानाय जाबाय, दा BTC सरकारखौ, नङा होनबा? ओमफ्राय बेवहाय जोंनि मानगोनां हेमन्त बिश्व शर्माया फैदोंमोन, बाहागो लादोंमोन, बिथांखौ गेस्ट हिसाबै इनभाइट खालामदोंमोन। दा जिहेतु BTC सरकार दानाय जाबाय, बेवहाय जोंनिनो चिफ हाग्रामा महिलारिया दा देग्लाय बे बोसोराव देरहाना जाबाय। UPPला देरहानो हादिया, जिखियानो जा। ओमफ्राय हाग्रामा महिलारिखौ ओमफ्राय गासिबो बरायबाय देग्लायनि बे बोसोराव चिफ हिसाबै। ओमफ्राय दा मा होनबा मेन टपिकआनो जाहैबाय हेमन्त बिश्व शर्माया बुंदोंमोन मा बाथ्रा दाख्लै BTRआव फैनानै, जे हाग्रामा महिलारि बिथाङा हारसिङैनो पावार फांसनाव दोङो। दा माने BPFआ दा गावनो माने हारसिङैनो सरकार दाबाय नालाय, दा पावार फांसनाव दोङो। दा बिथाङा गावनि इस्सा मथे BTCखौ सालायनो हासिगोन, जिखियानो बिभागाव जाया मानो। दा गावनि गोसो बायदि BTRखौ सालायनो हागोन। दा बेफोरबायदि बुंदों नालाय, दा जुदि गोसो बायदि सालायनो हायोबा बिथाङा दा रायजो राजाफोरनो मोजां स्कप होनांगोन लोगोफोर, साख्रिनियानो जा बा स्कुलफोरनि बा लामा दालां रायजो राजाफोरनि मोननांगो जिखिनि स्किमफोर दं बेफोरखौ मोनजोबनांगो, नङा होनबा? ओमफ्राय UPPनि बेलायावबो बुंदोंमोन जे बिथाङा गावसोरनि गोसो बायदि सालायनो हानाय सरकारमोन होनना बुंदों। माने गावसोरो पार्टिसिपेट बा जेनेबा BJP आरो एलायन्स दंमोन नालाय UPPजों, थेवबो माने बुंदोंमोन जे UPPआ गावसोरनि मथे सालायदोंमोन सरकार होननानै बुंदोंमोन आरो बिथांखौ। दा मिथिला बेफोरो मा राजनितिनि बाथ्रासो बुंदों नामा, जे प्रमद बर' सारनि बेलायाव गावनो सालायदोंमोन ना हेमन्त बिश्व शर्माया सालायदोंमोन, बेनिखायनो ना जौगानो हादिया BTRआव, बेखौ हमस्लाबनो हादिया। दा जिखियानो जा, दाख्लै 3 तारिखआव जानानै थांबाय। ओमफ्राय हेमन्त बिश्व शर्माया बुंदो जे हाग्रामाया देग्लाय हारसिङैनो गोहो, ओमफ्राय गावनि बायदि सालायनो हानाय सक्ति फैबाय होनना बुंदों। दा बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन, दा देग्लायनि सरकारखौ नारसिननांगौ बांसिन। बयनिख्रुइबो इम्परटेन्ट जोंहा NDFB केडारफोरा जेलनिफ्राय रिहा मोननांगो। ओमफ्राय जिहेतु जि मोननांगो रिहेबिलिटेसननि नामाव NDFB बिथांफोरा दासिमबो जेनेबा सिगनेटार हिसाबै जि मुलाम्फा बा बेनिफिटखौ मोनाखै, बेफोर मोनजोबनांगौ बे बोसोराव। ओमफ्राय लेन्ड राइट, लेन्डनि माने पाट्टा, हानि पाट्टाखौ मोनजोबनांगौ बर' थागिबिफोरा BTR एरियायाव। आं बेखौनो बुङो लोगोफोर। थेंक इउ स' माच।